সকলকে জোৰদাৰ হাত চাপৰি দিবলৈ আমি অনুৰোধ জনাইছো। BPF long live! BPF long live! Haram Maulvi Jindabad! Haram Maulvi Jindabad! বিশেষভাবে जोंनि भेरगाव जिल्ला भेरगाव समस्तिनि सिङाव थानाय बे हासारा स्पेसियेलि हासारा प्राइमारि बेनि गासै जोंनि कर्मिफोरखौ लानानै दिनै कर्मि सभा आरो बेहाय जोंनि जथेस्थ सेन्ट्रेलनि BPF दलनि दैदेनगिरि बिथांमोना फैदों आरो जोंनि मावनो गोनां जोंनि कर्मिफोरनि दायित्व आरो जोङो फैबाय थानाय इलेक्सनाव मा पलिसि लानानै आवगायनो नागिरदों बेफोर बाथ्राखौनो जोंनि कर्मिफोरनो बुजायनानै होदों आरो जोंनि कर्मिफोरा निस्सय गामि ओनसोलाव लानानै थांगोन बेफोर बाथ्राफोरखौ रायजोनि सिगाङाव बुंफोरहैगोन आरो बिदि जोङो फैबाय थानाय बिसेसभाबे BTCनि बि इलेक्सनखौनो टारगेट खालामनानै जोङो जथेस्थ जोंनि साংगठनिक दिगखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो थाखाय नाजागासिनो दङ। फैबाय थानाय जितु जोबोद आशाबादि आरो दिनैनि थारिखआव जथेस्थखिनि जोंनि जि साংगठनिक भेटि गोबां मजबुत जादों आरो जथेस्थ जोंजों जगाजग खालामदों जायफोरा गैयामोन दायो बिथांमोना फ्राय फैयै फैयै जोंखौ लोगो हमफैदों रायज्लायफैदों आरो जोंजों सहाय खालामनो थाखाय बिथांमोना आवगायबोदों आरो जोंनि खमभाग्य बिजाथिफोरखौ लाङै लाङै सावरायनायखौबो जों नुगासिनो दङ मोनगासिनो दङ। जों आसा खालामदों एबार जोङो BTCखौ दखल खालामनो हागोन आरो हाग्रामा महिलारिनि दैदेननायावनो निस्सय 2025 मायथाइनि जि BTC गभर्नमेन्ट बे जाफुंगोन होननानै जोङो मिजिं खालामनो हानाय अबस्थायाव दङ। बिजाथिनि आर'जलाइ गथायनाया जागासिनो दं नामा? आर'जलाइ गथायनाया 15 फेब्रुवारिसिममोन दा जोबथ'बाय आरो बिनि उनाव 15 फेब्रुवारिनिफ्राय आर'जलाइ गनायनाय जाला 15 फेब्रुवारिनि गेजेरावनो जायफोरा होनो गोसोमोन बिथांमोना होजोब्बाय इतिमध्ये प्राय टटेल आन्दाज खालामनो हायो 150 जनसोआ होदों टटेल 40टा कमिटियाव जोंनिफ्राय BPF दलनिफ्राय टिकेट नागिरनानै खोब बुरजाफोरानि गेजेराव होदों। जोंनियाव भेरगाव जिल्लायाव गासै 12 जन खैराबारियाव सिंगेल भेरगाव 2 दङ ननि सेरफाङाव 2 दङ खालिंदराव 2 आरो मोदैगुरियाव 7 आरो गोदान फैफिननो हाला गोदान फैनायनि चान्स गैला तारिखआ जोब्बाय। थेंक इउ। प्रदीप गुवाला, उमेश पाइकाल, विनोद तेली, बंधु लोहार, मुकुंद तोसा, निर्मल नायक। तो आपलोके भाविब नालागे जे আজি চিফ সাৰে নোহাৰ কাৰণে হাগ্ৰামা সাৰে নোহাৰ কাৰণে আমাৰ প্ৰাইমাৰীত নাহিবই নেকি এনেকৈ ভাবিব নালাগে কিন্তু হাছাৰা আমাৰ BPF দলৰ নীতি আদৰ্শ ভাল পাই আজি যোগদান